बे हिन्जाव सासे मा जाबाय थायोब्रा मा जाखो फैथ'इनो माबि खानायखौ बानायनाङो सिख्ला मालाय बयनाबो खानाय बोजोबनाय फुजाबाथाय खानाय बोयै ओंखारो मालाय बयहाबो पार्लाराव थांनो होननानै फैसा बिनायखौबा होआखै आंनो बे खानाया बानायना होलाय माबादि हिन्जाव लाखोलां माबा फुजाबा मेलाबा बिउटि पार्लार थानांगौ उमुक थानांगौ आइ जाय खोमायाव मोजां बानाय बानायगासिनो दंलै बानायगासिनो दं हाबा थांगोन नायसै जाललालै फैसा बिनायखौ हरोमोनबा बिदि खालामनाङामोन ना नोङो दे बानायखानसां र' सोलायो बोरो खाना एसे जाबाय दासो जादों दा जासिगोन औ जाबाय बोलोम फुलायनो मावबाय थायो दासो जादों थांदो अबहाय थांदो दाना थांदो